खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोदान दिल्लीनि रवीन्द्र भवनाव साहित्य अकादेमीनि बानजायनायाव 6 साननि हाबाफारिजों थुनलाइयारि फोरबो। आसामाव गासै मोन 263 आयेन बेरेखायै जावखांनाय खैला गुदुं मोननो हादों। BTCLAनि बुंथिगिरि काथिराम बर'आ राजकामल बाथौ आश्रमनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। निमुवा गुदि देहा फाहामसालियाव NHMनि मावफारियाफोरनि धर्ना। रायजो बेंगिरिनि गोख्रों खावलायनायाव मणिपुरनि थिउरियाफोरा दासिम गं 858 हाथियार गथायबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि रवीन्द्र भवनाव 7 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम 6 साननि हाबाफारिजों साहित्य अकादेमीनि बानजायनायाव थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो लादों। गुबुन गुबुन बोसोराव खुंफुंनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो साहित्य अकादेमीया एसियानि बयनिख्रुइ देरसिन थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो थांगासिनो दङ। मख'नो गोनांदि 2024 आव खुंफुंनाय बे फोरबोआ दासिम खुंफुंनाय थुनलाइयारि फोरबोफोरनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिनथार फोरबो महरै गनायथि मोनदोंमोन। बे बाथ्राखौ साहित्य अकादेमीनि नेहाथारि डक्टर के श्रीनिवास रावआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। लोगोसेनो बेखौबो फोरमायबावदों दि देग्लायनि थुनलाइयारि फोरबोखौ 7 मार्चखालि मिरुनि हारिमु आरो दावबाय बिफाननि मन्थ्रि मुश्री गजेन्द्र सिंह शेखावतआ बेखेवनानै होगोन। दिल्लीयाव थानाय साहित्य अकादेमीनि गाहाय मावख' रवीन्द्र भवनाव 7 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम खुंफुंजानो गोनां बे थुनलाइयारि फोरबोआव मोन 100निबो बांसिन जख'न्थाइ जागोन आरो बे जख'न्थाइफोराव सा 700निबो बांसिन लिरगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लागोन। हादोरनि मोन 50निबो बांसिन रावनि थान्दैफोरा बाहागो लागोन। थुनलाइयारि फोरबोनि गुबै नोजोर बोनो हानाय हाबाफारिया जाबाय 2024नि साहित्य अकादेमी बान्था होनाय हाबाफारि, जायखौ 8 मार्चखालि मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय खामानि नब्लाङाव गथायनाय जागोन। बे बान्था गथायनाय हाबाफारिनि गाहाय आलासिया मुंदांखा इंराजि थुनफावथायगिरि महेश दत्तनि जागोन। 9 मार्चनि मोनाबिलि 6:15 रिंगानिफ्राय मुंदांखा इंराजि लिरगिरि उपामायु चेटार्जीआ मेघदूत गेवलां जौसाङाव जानो गोनां मोनसे हायुङारि सावराय बेंखनाव बेखेवगिरि बुंथिगिरि महरै बाहागो लागोन। सदननि हाबाफारि बे थुनलाइयारि फोरबोआव बे खेबनि हायुङारि जथुमानि आयदाया जादों भारतारि थुनलाइयारि दोरों, खुंथाय आरो जौगाथाय। बिथांनि अनगायैबो मुंदांखा मालायालम लिरगिरि ओमचेरी NN भिल्लाइनि 100 बोसोरारि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै हायुङारि सावराय जथुम, महन राकेश 100 बोसोरारि सावराय जथुम, मुंदांखा मेथाइ लिरगिरि गपाल दास सिरसनि मेथाइफोरनि सायाव सावरायथाय, जितेन्द्र पाटियाजों गथा संगी आरो लिरगिरिजों मोगा-मोगि हाबाफारियाव सुबुध सरकारखौ लोगो मोननो हागोन। बे थुनलाइयारि फोरबोआव भारतनि आगु गाहाय बिजिरगिरि दीपक मिश्राजों लोगोसेनो सानै नखर बेंगिरि फारियै मुश्री आरिफ मोहम्मद खान आरो मुश्री PS श्रीचरण भिल्लाई बिथांमोनहा जर'खा आलासि महरै बाहागो लागोन। भारतारि दैमाफोरनि मुङै दोननाय गासै जथुम नब्लांफोराव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम गुबुन गुबुन हाबाफारिफोराव बां रावारि सुंद' सल', खन्थाइ फरायनाय, सा-सानजा लिरगिरि जथुम, लाइमोन थुनलाइयारिफोरनि जथुम आरो LGBTQ थामहिनबा थामथि आथोनारिफोरनि जथुमाबो खुंफुंनाय जागोन, जेराव भारतनि दावगाखांबोनाय थुनलाइ, भारतनि थुनलाइनिफ्राय गोमालांनो हमनाय गामियारि समाज बोखावनायनि सायाव मिरु खालामनानै भारतारि थुनलाइ रावस्लावनायाव हारिमु महर, थुनलाइनि फोगोमनाय, मोनहासौनाय सावथुननि थाखाय थुनलाइ सोरजि, मुलुगनां थाखोआव थुनलाइनि महर बायदिफोर आयदानि सायाव सावरायनाय जागोन। मख'नो गोनांदि देग्लायनि बे थुनलाइयारि फोरबोआव बर' रावनिफ्राय गासै 12 थुनलाइयारिफोरा बाहागो लानो थांगासिनो दङ। गुबुन गुबुन बोसोराव 3निफ्राय 5सिमल' बर' थुनलाइयारिफोरा बाहागो लानायनि खाबु मोनदोंमोनब्लाबो नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय बे थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लानो मोननाय बर' थुनलाइयारिफोरनि बिबाङाबो बांबोगासिनो दङ आरो देग्लाय गासै 12 थुनलाइयारिफोरा बाहागो लानो मोननाया थारैनो गोजोनथावना बाथ्रा।
आसाम सोरखारनि माइन्स एन्ड मिनारेल्स मन्थ्रि कसिग्राया एसेम्ब्लियाव बुंदों दि आसामाव गासै मोन 263 आयेन बेरेखायै जावखांनाय खैला खनि एबा गुदुं मोननो हादों। रायजर दल हानजानि सासेल' एमएलए अखिल गगैआ सोंनायाव बेनि फिननायखौ होदों मन्थ्रि कसिग्राया। लोगोसेनो मिथिहोबावदों दि गासै 25,630 टन आयेन बेरेखा खैलाखौबो जब्द खालामनो हादों आसाम पुलिसआ। मख'नो गोनांदि खर'सा आसाम, कार्बि आलं, दिमा हासाव आरो काछार जिल्लाफोराव आयेन बेरेखायै खैला जावखांनायखौ नोजोराव गोग्लैदों। बाक्सानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास कालपानि बाजारनि राजकामाल बाथौ आश्रमाव गंसे गोदान थानसालि आरो न'नि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिएलनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बाथौ धोरोमनि गोबां सिबियारिफोर आरो सिबियारिफोरनि नुजाथिनायाव बर' हारिनि दोरोङारि बाथौ आरज, खाम, सिफुं, सेरजा बायदि सोदोबजों बुंफबनायाव राजकमल बाथौ आश्रमनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बिटिआर सोरखारनि बिथांखिनि गेजेरजों गोग्लैसोनाय थाखो अनसाय बिफाना 25 लाख रां बाहायनानै राजकामाल बाथौ आश्रम लुफुंनो थाखाय बिथांखि लादों होननानै काथिराम बर'आ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु लेङाइ आफादगिरि बसन्त स्वर्गियारि, नेहाथारि गणेश दैमारि, झालबारिनि बिटिसिएलएसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारि, आन्दलन खेरखातारि, बाथौ गौथुमनि सभाराम बसुमतारि, नबिन बसुमतारि आरो गोबां मानगोनां सुबुंफोरा आलासि महरै बाहागो लादोंमोन। दुलाराय आसाम सावस्रि आरो आरोंदायारि अनसाय आफाद (NHM) आसामनि खावलायनायाव NHMनि गुबुन गुबुन थाखोनि मावफारियाफोराबो झालबारि महकुमानि सिङाव थानाय निमुवा गुदि देहा फाहामसालियाव गावसोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनायनि दाबिजों सानथामनि सोमावसारनाय हाबाफारि लादों। झालबारि महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोरनि NHM मावफारियाफोरा सोरखारनि गोबां बोसोर खहा जानायनि बेरेखायै निमुवा गुदि देहा फाहामसालियाव थुबुर जानानै सानथामनि हाबाफारि लानानै सोमावसारदों। दिनै बेनिनो नैथि सान। NHMनि मावफारियाफोरा सिनिति आय'गनि गेजेरजों मजुरि होनाय आरो साख्रिफोरखौ नेमखान्थि खालामनो दाबि खालामदों। बेनि अनगायैबो रागा जोंनानै सोरखारा 2006 मायथाइनिफ्राय गावसोरनि मावनांगौ हाबाखौ मावफुंनायनि उनावबो अरायथा थिसनथाइ होआखै। NHMनि मावफारियाफोरा अरायथा साख्रि आरो समान खामानिनि थाखाय समान बेथनबो दाबि खालामदों। बेनि अनगायैबो रागा जोंनानै सोरखारा 2006 मायथाइनिफ्राय गावसोरनि मावनांगौ हाबाखौ मावफुंनायनि उनावबो अरायथा थिसनथाइ होआखै। NHMनि मावफारियाफोरा अरायथा साख्रि आरो समान खामानिनि थाखाय समान बेथनबो दाबि खालामदों। NHMनि मावफारियाफोरा आखायाव बेनार, प्लेकार्ड लानानै स्लगान होनानै ओनसोलखौनो गोमसार होदों। NHMनि मावफारियाफोरा हुमखि होदों दि जुदि सोरखारा हेंथा दिन्थिफुंनायाव दैखांनाय दाबिफोरखौ गनायाब्ला अब्ला फैगौ समाव हरखाब सिबिथायनिफ्राय जानगाराव थागोन होननानैबो फोरमायदों। मणिपुरनि रायजो बेंगिरि अजय कुमार बाल्लानि गोख्रों बिथोन आरो खावलायनायखौ मान होनानै मणिपुरनि थिउरियाफोरा दासिम गासै मोन 32 रोखोमनि गुबुन गुबुन गासै गं 858 हाथियार एबा सिलाइ बारुदखौ पुलिसनो गथायबाय। मणिपुरनि दुंहाव थासारिखौ आथिखालाव रायजो बेंगिरि अजय बाल्लानि लौथिया सुग्लायहोनो एसेबाबो हादों। मानो होनोब्ला सिगाङाव एन बिरेन सिंहनि खुंथाय थानाय समाव रैखाथि हानजाया गोसोबायदि खामानि मावनो हायाखैमोन। नाथाय दिनै रायजो बेंगिरिनि जोहै हादरगिरिनि खुंथाया फैनाय लोगो लोगो गोबां थिउरियाफोरा खावनानै लांनाय हाथियारजों लोगोसेनो आखाइ दैखांनो गोनां जादों। जुरासानपुर, कांपफि, सोनाब इम्फाल, सानजा इम्फाल बायदि जिल्लायाव थिउरियाफोरा गोजांनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।